निजिनि बिमा बिफाखौनो थिगसे रागा जोंनो ओंखारो नङासै? स' बेवहाय आङो नोंथांमोननो मोनसे क्लियार होनि माने आंनि मोन्दांथिसो दै, नोंथांमोना गाज्रि दासान। मानो होनोब्ला जे नोंथाङा बिजिरनानै नायोब्ला, मोजाङै बिजिरनानै नायोब्ला मानो रागा जोंदों बेखौ नोंथाङा बेवहाय मोनगोन। बिमा बिफाया मालाबाबो गावनि फिसाखौ गाज्रिजों थांनायखौ लुबैया बा गाज्रि जानायखौ लुबैया, नङा होमबा? स' बेवहाय आरोबाव गोथौसिन साननो गोनाङा जाहैबाय जे नोंथांखौ बुहुमाव मानो लाबोखो, नोंथांखौ बुहुमाव मानो जोनोम होखो? स' बे मोनसे खोथा जे गावनि साननायखौ सिमांफोरखौ जाफुंहोनो थाखाय, गावनि इयुन जोलैखौ मोजां खालामनो थाखाय दिनै नोंथांखौ जोनोम होदों। स' बेवहाय बेनोदि आंनि मेनआ जाहैबाय जे आं गोबांखौनो नुयो सासे सिख्लाया हाबा जाहैनाय लोगो लोगो बा सासे सेंग्राया हिन्जाव लाबोनाय लोगो लोगो रुजु रुमु संसार थाखानाय बिमा फिसा मिनि खाख्लायलायनाय मोनसे जायगायावनो ज' ओंखाम जालायलायनाया हाबा जाखांनाय लोगो लोगो बिमा बिफाखौ रागा जोंनो ओंखारो, सैया सैया खालामो, नायनो बायो। स' बेफोरो मानि थाखाय जायो जे बुजिलायनाय गैयिनि थाखाय। स' नोंथाङा बेवहाय साननांगोन जे नोंथाङा हाबा जाखांनाय लोगो लोगो दिनै गोसो सोलायखांबाय, गोसो सोलायनाय लोगो लोगो बिमा बिफाखौ नायनो बाग्रा जाबाय, जायनि जाहोनाव गोबांखौनो जोङो ससियेल मिडियायाव नुबायानो थाखायो जे बिमा बिफा फिसालाफ्रा साख्रियाला बिमा बिफाखौ आश्रमाव दोनहैनाय। खिन्थु बेवहाय जोङो बिजिरनानै नायोब्ला नोंथाङाबो सानसे बेखौनो मोनफिनगोन, नोंथाङाबो सानसे बोराय बुरि जागोन, नोंथाङाबो सानसे बिमा बिफा जागोन, नोंथाङाबो सानसे बिदिनो अबस्थायाव फैगोन। अब्ला नोंथाङा बै बिमा बिफानि गोसोखौ बिमा बिफानि जायगायाव थानानै एसे बिजिरना नाहर, माबायदि मोनगोन नोंथाङा बे समाव? मेगनाव मोदै खुगायाव खुदै लानोसो नोंथांखौ जोनोम होदोंमोन नामा? बेबायदि दुखु दाहा जानो थाखायसो नोंथांखौ जोनोम होदोंमोन नामा? नोंथांखौ मानो जोनोम होनाय? जे फिउचारा ब्राइट जाथों, जोंनि अनलायनायनि इयुन जोलैया थालांथों, बयजोंबो मोजां होनजाथों, बाख्नाय जाथों, गोग्गोम न'खर जाथों होननानैसो नोंथांखौ जोनोम होदों। खिन्थु नोंथाङा हिन्जाव मोनखांनाय लोगो लोगो दिनै न'खरखौ थेर बेथेर खालामनायसो जाहैबाय। मोनसे हेपि फेमिलि होनोबा मा? अनलि हौवा हिन्जाव गथ' गथाय थानाय? बे नङा। हेपि फेमिलि होनोब्ला गुबैयै आं होनगोन जे बिहाव बिखुनजो बा बिमा बिफा असे थानाय, गावनि बिसि थानाय आरो लोगोसे गथ' गथाय ज' थानाय, बेसो मोनसे स्ट्रं फेमिलि आंनि थाखाय आरोना। स' आङो गिबियावनो डाइरेक्ट होनोखि नोंथाङा फोरोंनायसो जागोन बियो, मानो होनबा नोंथाङाबो हाबा जाखानाय, अलरेडि गथ' गथाय थाखानाय। स' नोंथाङा नोंथांनि बिमा बिफाखौ जि हालोदाव खालामदों, अबस्था गैयै खालामदों, दिनै नोंथाङा बिमा बिफाखौ केयार लाया, जोथोन लाया। स' बिमा बिफाया नोंथांखौ केयार लाजानो लुबैनानैसो जोनोम होदों। नोंथाङा जेनेबा जेब्ला ओंखाम खबसे संनानै जानो हायै अबस्था जागोन अब्ला नोंथांनो ओंखाम खबसे संनानै होथों होननानैसो नोंथांखौ खांदों, नङा होमबा? स' बेबायदि सिटुवेसनखौ गोसोखांहरबा नोंथाङाबो निसय गिनाय मोनखागोन। बेनिखायनो जे आंनि मोन्दांथि, मालाबाबो बिमा बिफाखौ अयथासार खालामना जानाङा। अयथासार माने जे आं होनदों कि बुनाय माबानायखौ होनाखै, जे बिमा बिफाया माबा मोनसे आंखालाव गोलैदों बेखौ हेल्प खालामनाय, बिमा बिफानि माबा मोनसे लुबैनायखौ सुफुंना होनाय, बा बिमा बिफाया माबा मोनसे दिनै जानो लुबैदों बेखौ होफैनाय, बिमा बिफाया माबा मोनसे बेमार आजार जादों बेखौ गोख्रों खालामनाय बा नायनाय, बेफोरबायदि आरोना। स' आंनि साननाया, आंनि मोन्दांथिया माबायदि जे मालाबाबो जे बिदि जानाङा जे हिन्जाव मोनखांनाय लोगो लोगो गावनि बिमा बिफाखौ बावगारनाय। नोंथाङा माला बावगारना? नोंथाङा जेरै बावगारदों, नोंथाङा नोंथांनि फिउचारखौ सिखायनायसो जादों। मानो होनबा नोंथांनि गथ' गथाय अलरेडि दंखायो। बे गथ' गथाया नोंथांनि बिमा बिफाखौ नोंथाङा जिबायदि अबस्थायाव खालामदों, हालोदाव खालामदों, बेखौ नुनानै बे गथ' गथायाबो सोलोंखागोन। बेनिखायनो अननाय होननायखौ नोंथाङा सिखायबानो जाबाय,
अननाय सोदोबखौ नोंथाङा न'खराव बांसिन लाखिबानो जाबाय। आंथ' बुहुदानो गाज्रिबो होनजायो, मोजांबो होनजायो, जावजायोबो, अब्लाबो आङो फैयो। मानो होनबा गावनि मोन्दांथि शेयार खालामनायाव माबाफोर गोरोन्थि जायो नामा? आंथ' मालाबाबो जायो होननानै साना। मानो होनब्ला बयनावबो साननाय हनाया बेलेग थायो। आंनि साननायाव जुदि, आंनि बुंनायाव जुदि सोरनिबा गोसोआ जुदि एसे सोलायदों बा एसे मोजां जादों, अब्ला बेखौ बेनिफ्राय आङो मा मोनगोन? ब्लेसिं मोनगोन। आं बे ब्लेसिंखौ लुबैयो। जायनि जाहोनाव आं दिनै ससियेल मिडियायाव फैनानै नोंथांमोननि सिगाङाव बेखिनि खोथाखौ शेयार खालामो। नोंगौ, आंथ' दुनियानि मूर्ख, अब्लाबो आंनि जि साननाय मोन्दांथि आङो बेखौ फोरमायो। आङो मूर्ख होननानैबो आं बुंनानै लाखायो। बेखिनि आरोना। नोंथांमोना जुदि माबा मोनसे बुजिनाय मोनो, अब्ला भिडिअखौ शेयार खालामना होबानो जाबाय, जाहाथे गुबुनाबो बुजिनो हायो। आङो नेक्स्ट टपिकखौ मा लाबोगोन आं बेखौ होनथ'ला, खिन्थु उनाव होनसिगोन आङो। आरोबाव दंबावो बिनि ससेबाव, बेखौ उनाव होनसिगोन आङो। भिडिअआ गोलाव जागोन ना, बेनि थाखायनो। दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै। गोजोन्थों।